guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोनाथ' नुगासिनो दासान्दि आङो गोबां प्रडाक्ट्सफोरनि आङो मोजां मोजां भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना नायाखैबा नायबानो जाबाय आंनि प्रिभियास भिडिअफोरखौहाय आरो लोगोसे आङो दिनैहाय नोंथांमोननि थांना थाबाय थानाय जिउआवहाय ओरैबायदि इजि खालामनो आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैदों बेनो जाहैबाय जाय बिथांमोना हस्टेलाव थायो बा रुम भारा थायो आरो जाय बिथांमोना फेमिलि फिसा थ' बिथांमोननि थाखाय बेयो बिराद इउजफुल आरो लोगोसे फेमिलि बांद्राय बुरजा मानसि थानायाबो जुदि नोंथांमोना सङै बाबाय बा इजि मेथड लुगैदोंबा आंनि बे भिडिअआबो गोबां हेल्पफुल जागोन आरोना नोंथांमोननि थाखाय थ' दिनैहाय आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो आगार'नि राइस कुकारनि बागै आङो बे भिडिअखौ लानानै फैदों एकदम अनेस्ट रिभिउ आरोना नोंथांमोना आरो लोगोसे जोंहाथ' न'आव बारा मानसि गैया नालाय थ' बियो बिराद मोजां जायो जोंनि थाखाय थ' बेखौहाय आङो बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुलांगोन बेखौ माबोरैहाय इउज खालामो बेनि बेनिफिट्सआ मा स' नोंथांमोना नायलांबाय थादो थ' नै बेनो जाहैबाय आगार'नि राइस कुकार आरोना थ' बेयावहाय नोंथांमोननो आङो संनानै दिन्थिगोन ओमफ्राय बेखौहाय बिदि अपेन खालामो ओमफ्राय बेयावहाय मा दङ फैदो दानि आं नोंथांमोननो दिन्थिनो बेयावहाय मोनसे मेजारमेन्ट काप दङ आरोना बेयावहाय दै मेजारमेन्ट खालामनो हागोन बा दै होनो थाखाय ओमफ्राय बेयावहाय नै बेबायदि दङ स्टिमबो खालामनो हागोन नालाय थ' स्टिमार दङ बेयावहाय ओमफ्राय लोगोसे नै नुखादों नोंथांमोना बेयावहाय गुदुं बा हमनो हाया नालाय थ' हेन्देलबो दंखायो आरो गुदुं स्टिमार जेरैबायदि जायो बेबायदिनो ओमफ्राय बेनि उनावहाय गाहायावहाय जिहेतु जोङो ओंखाम फोमोनबा बा संनो थाखाय नैबे मोनसे दङ आरोना थ' ओरैबायदि मोजां क्वालिटिनि बेयो नोंथांमोना नुखादों ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना मेजारमेन्ट लानानैबो खालामनो हागोन आरोना मोजाङैनो नै क्वालिटि वाइसबो बिराद मोजांखा थ' दायो आं नोंथांमोननो बानायनानै दिन्थिगोन मोजाङै आरो बेयावहाय नैबे गेजेरनि जिथु सुइट्स बायदि दङना नैबेयो जुदि बन्द जायाबा नैबेखौनो मिथिखागोन आरोना नैबे धाकोनखौहाय बन्द खालामनानै होयोबा बैयो प्रेस जाखायो नालाय थ' गिनांगौ जेबो गैया ओमफ्राय बेयावहाय डिफरेन्ट टाइप्सनि अपसन दङ आं दा मोजाङै बुंलांगोन नोंथांमोननो नैबे बेखिनि बुस्थुखौनो बेयावहाय मोनफायो आरो बेजों लोगोसे बेयावहाय मोननै खोस्लि मोनफायो बेखौहाय नोंथांमोना डिफरेन्ट पारपसावहाय इउज खालामनो हागोन थ' दायो आङो नोंथांमोननो आं हारसिं जानो थाखाय नैबे बेसेबांखिनि माइरंखौहाय आरामसे सुना लानानैहाय नै आं दायो आं बायदि जाय बारा संनाय खावनायाव गोरोंद्राय नङा बा सोरबाफोर हस्टेलाव थायो बा पिजिआव थायो थ' बिथांमोननि थाखाय एकदम इजि मेथड आरोना बे आगार'नि राइस कुकाराव संनाया थ' गोबाङानो ओंखाम संनाय टाइमाव जेने कनफिउज जायो जे दैखौ बेसेबां होनांगौ बा मा होनांगौ थ' आरो जायफोरा हेल्थ कनसियास थ' बिथांमोननि थाखाय नैबे स्टिम राइस कुकारा बिराद मोजां बेयावहाय नोंथांमोना स्टिमबो खालामनो हागोन माने बे मार जे सेबगारनाय होनोना बेयो आरोना जों गोबाङानो बर'फोरा मार सेबगारनाय ओंखाम जाया जेरै हाबायाव मार सेबगारनानै होयोना गुबुन जातिफोरा जे जायो थ' बेयावहाय आं दिनैहाय वाइट राइसखौ संगोन जिहेतु सुइच अन खालामनानैहाय स्टिमनि अपसनखौहाय थुनानै होबाय थ' नै अनलि 10 मिनिट्सआवनो बे जिथु रुगारनाय ओंखाम बेयो आरामसे रेडि जागोन आरोना थ' बेयावहाय नोंथांमोना नायबाय थानांगौबो गोदौबायदां बा खामबायदां बेफोरबायदि टेनसनबो लानो दरखार गैया बेयावहाय जिहेतु नोंथांमोना दसे 10 मिनिटसो दोनखांनानै एसे सोरोमनो थाखाय दोनबानो नै ओंखामा रेडि जाबाय थ' नै नायदो एसेबां मोजां रुगारनाय ओंखाम ना मा होनो जोंनि बर'आवहाय थ' बियो रेडि जाबाय आरो बियो जिहेतु नन स्टिकी पेना थ' बियो सिथाबनानै थाया आरोना ओंखामा थ' दसे टाइम आङो बेखौहाय सोरोमनो थाखाय दोननानैहाय दिहुननानै नै नोंथांमोनानो नायदो डाइरेक्ट गावनि मेगनजोंनो ओरैबायदि मोजां सफ्टहै मोनदों आरो लोगोसे नै दैया बेबायदि सरगारनाया सिङावहाय थायो आरो थ' दैखौबोथ' आङो जेबो मेजारमेन्ट लानानै होआखै गोसो बायदि होदों थ' नोंथांमोनाबो जाय ओंखाम संनो रोङा बेनि थाखायथ' बिराद मोजां जिनिसखा बियो एकदम इजिलि नोंथांमोना बेयावहाय कुक खालामनो हागोन आरो जिहेतु नन स्टिकी नै नोंथांमोना नुखादों बेयावहाय एसेबो सिथाबनानै थायाखै
दायो आं नोंथांमोना दालि आरो लोगोसे माखासे मिक्स भेजिटेबल्स आं बेयावहाय बयल खालामनाय बायदिनो एसेल' थाव होनानैहाय आङो संनानै दिन्थिगोन नोंथांमोना बेयावहाय मेगिबो संना जानो हागोन बेदरबो संना जानो हागोन जास्ट टाइम लानानै टाइम जुदि बेदरबा एसे टाइम बुरजा नांगोन जुदि बेफोरबायदि आंनि बायदि दालि बा भेजिटेबल्स बिदि रुनाय टाइपनि जानोबा बिराद इजि आरोना थ' आं गासैबो मस्ला मस्लिफोरखौ रेडि खालामनानै लाबाय थ' जेब्लानाखि बियो दुंबाय अब्लाना बेवहाय थाव एसे होनानै लाबाय आङो सिथाबैनि थाखाय ओमफ्राय दायो आङो एसे पियाज होनानै लानोसै बानलु थाइसे होनानैहाय ओमफ्राय बेयावहाय आङो गासैबो भेजिटेबल्सखौ जास्ट ओरैनो संनोसै आरोना एसेल' दसेल' ओमफ्राय बेखौहाय संनानैहाय दसे खोबहाबना होनोसै एसे मोननायनि माने हाफ कुक जानायनि आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय आङो दालिखौ होनानै होनोसै दालिखौ होनानैहाय मस्ला मस्लि मा होनो नोंथांमोना होनानै लादो नोंथांमोननि चइस बायदियै ओमफ्राय बेनि उनावहाय दसे एरनानैबो होबावनोसै आङो ओमफ्राय एरना होखांनानै दै होनोसै बेसेबां बुरजा नांगौ थ' आङो एसे रुनाय टाइपसो जागोन नालाय आं बिब्दि होबाय आरोना नै इन्स्टेन्टलि रेडि जाबायानो राइस आरो लोगोसे बिथिं दाल विथ मिक्स भेजिटेबल्स थ' नोंथांमोना इजिलि बेखौ कुक खालामनो हागोन आरो गोथावनो जादो ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखांबाय बे ओरैबायदि इजि मेथडजोंहाय नोंथांमोना न'आवनो थानानै ओंखाम ओंख्रि गासैखौबो संनो हागोन आरो लोगोसे गोबां साराय थौ माबा माबि बिदि नांलाया आरोना बे मोनसे प्रडाक्टआवनो नोंथांमोना गोबां नांगौ जानाय जानायाव नांगौ जानाय दालियानो जा बा बेदरानो जा जिखुनु संनानै जानो हागोन नोंथांमोना बिराद मोजां बियो आरो लोगोसे 500 वाटनि बेयावहाय कारेन्ट नांगौ थ' बारा थांखाया जोंना ओमफ्रायहाय नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव आरो लोगोसे डिसक्रिपसनावहाय बे प्रडाक्टनि लिंकआ होनाय दङ थाबैनो थांनानै अर्डार खालामदो अर्डार खालामनानैहाय आरामसे बिन्दासै न'आवहाय संनानै जादो आरो माबोरै मोनखो आंनो खोन्थाहरनो दाबावसो बाय बाय